हेल' फरायसा फंबाय बिनानावमोन जों दिनैनि बे भिडिअ'आव सावरायगोन थाखो 9नि सानखान्थि आयदानि खोन्दो 7 बे खोन्दो 7 जोंहा दङ आखान्थिथाम एबा ट्रायंगल्स जे जोङो आखान्थिथाम होननानै बुङोब्ला माखौ बुजियो होनदों जे बेयाव होनदों दोंथाम दानस'लायनाय हांखोफोरा बेंथेना दोननाय दब्लायखौनो आखान्थिथाम बुंनाय जायो। जे मा होनदों दोंथाम जिनाखि बे हांखो ना बे दोंथाम हांखोफ्रा बेंथेनानै दोननाय जिनाखि दब्लायथि बेखौनो मा बुङो होनदों आखान्थिथाम होननानै बुङो। आखान्थिथामाव मा थायो मोनथाम आखान्थि आरो मा थायो मोनथाम खना। बे इसिं खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां जायो जे बेवहाय मोनसे मोननै मोनथाम ना बिसोर मोनथाम आखान्थिथामनि मोनथाम इसिं खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां जायो 180 जायो होननानै जोङो मिथिखायोना। बेवहाय मा आखान्थिथामखौ जोङो नैबे आखान्थिफोरखौ ना बे आखान्थिफोरखौ नायनानै मा खालामनो हायो जोङो मोनथाम बाहागोआव राननो हायो। बेफोरनो जाहैबाय मा मोनसेया जाहैबाय गोरोब आखान्थि आखान्थिथाम। गोरोब आखान्थि आखान्थिथामा माखौ बुङो जे गोरोब आखान्थि आखान्थिथामा मा जायो मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया बे आखान्थि बे आखान्थि बे आखान्थि बे मोनथामबो आखान्थिनि जखाया मा जागोन समान जागोन। बिनिफ्राय आरो मा दङ गोरोब आखान्थिनि होननाय लोगो लोगो नैबे मोननै आखान्थिया मा जागोन समान जागोन ना बिसोर मोननै आखान्थिनि जखाया मा जागोन समान। जेब्ला बिसोर मोननै आखान्थिनि जखाया समान जायो अब्ला नैबे खना मोननैयाबो मा जागोन समान जागोन। जे मोननै आखान्थिया समान जायोब्ला मा जायो बेखौ गोरोब आखान्थि आखान्थिथाम होनना बुङो। गोरोबनै आखान्थि आखान्थिथाम। आरो जेब्ला मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया गुबुन गुबुन बिनिया जाबाय 2 बिनिया 3 बिनिया 4 बेफोरबायदि जायोब्ला बेखौ मा होनगोन गोरोबै आखान्थि आखान्थिथाम। बे जाहैबाय आखान्थिखौ लानानै ना मोनथाम मा होनदों बे आखान्थिफोरखौ नायनानै मोनथाम आखान्थिथामावहाय राननाय जिनाखि बाहागोफोर बेफोर जाहैबाय मा होनदों गोरोब आखान्थि आखान्थिथाम। गोरोब आखान्थि आखान्थिथामाव मा जायो मोनथामबो आखान्थिनि जखाया समान आरो गोरोबनै आखान्थि जायो। बे गोरोबनै आखान्थि आखान्थिथामाव मा जायो मोननै आखान्थिनि जखाया समान आरो गोरोबैयावहाय मोनसेबो आखान्थिनि जखायाहाय मा जाया समान जाया गुबुन गुबुन जायोना। बेनिफ्राय जोङो खनाखौ नायनानै जोङो खनासा आखान्थिथाम बिनिफ्राय खनाथि आखान्थिथाम आरो खना आखान्थिथाम। खनासा आखान्थि होननाय लोगो लोगो मा 90 डिग्रिनि बिनि जेनाखि खनाफोर ना बिसोर 90 डिग्रिनिफ्राय फिसासिन जागोन। खनाथि आखान्थिथाम होननाय लोगो लोगो मोनसे खनानि जखाया मा जागोन 90 डिग्रि आरो बेनिफ्राय खना आखान्थिथाम होननाय लोगो लोगो मा जागोन जे मोनसे जखाया 180 निख्रुइ मा जागोन फिसा आरो 90 निख्रुइ देरसिन। गोसोआव लाबानो जाबाय। दानिया जोङो बेयावहाय सावरायगोन आखान्थिथामफोरनि गोरोबलायनाय। बे आखान्थिथामनि गोरोबलायनायफोरनि सायावहाय ना आखान्थिथामफोरनि मा होनदों गोरोबलायनाय जे माब्ला आखान्थिथाम मोननैया गावजों गाव गोरोबलायो बा जोङो माब्ला आखान्थिथाम मोननैखौ जोङो गोरोबलि होननानै बुंनो हायो। जे बेवहाय दङ जे आखान्थिथामफोरनि मा होनदों गोरोबलायनाय ना आखान्थिथामफोरनि मा होनदों गोरोबलायनाय जे आखान्थिथाम मोननैया माब्ला गोरोबलि जायो जे गोरोबलि जेब्ला बिसोरनि मोखांसे आखान्थिफ्रा नैबे आखान्थिजों नैबे आखान्थिनि जखाया समान जागोन आरो नैबे आखान्थिनि जखाजों नैबे आखान्थिनि जखाया समान जागोन आरो बे आखान्थिनि जखाजों नैबे आखान्थिनि जखाया जेब्ला समान जागोन आरो बिसोरनि नैबे मोखांसे खनाफ्रा जेब्ला मा जागोन ना समान जागोन माने बे खनाजों बे खनाया समान आरो नैबे खनाजों नैबे खनाया समान बे खनाजों बे खनाया समान जायोब्ला अब्ला जोङो आखान्थिथामखौ जों मा होनना बुंनो हायो जोङो गोरोबलि। बेखौहाय गोरोबलिखौहाय जोङो माबे दिन्थिगोन जोङो जे बे आखान्थिथाम बेखौ जोङो मुं होयोब्ला ए बि सि आरो बेखौहाय जोङो जेब्ला पि किउ आर बेबायदि मुं होगोन जोङो ना अब्ला मा जागोन बेवहाय नैबे आखान्थिथाम ए बि सि आखान्थिथाम ए बि सिआ मानि गोरोबलि नैबे ना समानसिन मोननाय बिनिफ्राय गोजौआव बेबायदि मोनसे होमब्ला आखान्थिथाम पि किउ आर नि गोरोबलि होननानै जोङो बुंनो हायो। जे गोरोबलि जानायनि रादाया मा होनदों जे बिसोरनि मोखांसे खनाफोरा मा जागोन मोखांसे खनाफोराहाय समान बे खनाजों बे खनाया समान बे खनाजों बे खना ना मोखांसे खनाफ्रा मा जागोन समान आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफ्रा बे आखान्थिजों बे आखान्थिया समान जागोन आरो नैबे आखान्थिजों नैबे आखान्थि आरो नैबे आखान्थिजों नैबे आखान्थिया माने मोखांसे आखान्थिफोराहाय समान बेबायदिना आरो जों बिदिनो बिदिन्थि लानो हाबावो जोङो बेवहाय नाय नैबे आखान्थिया 5 सेन्टिमिटार बेबो 5 सेन्टिमिटार बेबो 4 सेन्टिमिटार बेबो 4 सेन्टिमिटार आरो बेबो 10 सेन्टिमिटार 2 सेन्टिमिटार होनबा बे आखान्थिजों बे आखान्थिया समान जाबाय बे आखान्थिजों बे आखान्थिया समान बे आखान्थिजों बे आखान्थिया समान होमबा मोनथाम आखान्थियाथ' समान जाखाबाय। आरो दाना जोङो खनाखौ नायदो नाय बे खनाजों बे खनाया समान बे खनाजों बे खनाया समान आरो नैबेबो 80 नालाय बेबो 80 समान ना होमबा मोखांसे आखान्थिफ्राबो समान जाबाय आरो मोखांसे खनाफोराबो मा जाबाय समान जाबाय अब्ला बिसोर मोननैया मा जागोन होनबा गोरोबलि जागोन। आरो थिग बेबायदिनो मा लानो हाबावो जोङो बेबायदि बिदिन्थि लानो हायो जोङो बेयावहाय नाय बियो 5 सेन्टिमिटार बेबो 5 सेन्टिमिटार बियो 4 बियो 4 बेबो 4 बेबो 4 माने होमबा बे मा जायो गोरोब आखान्थिनै आखान्थिथाम जाना दंना माने बिसोर मोननै आखान्थियाहाय समान जाना दं अब्ला बिसोर खनायाबो मा जागोन बिसोर खना मोननैयाबो मा जागोन समान जागोन ना बिसोर मोननै खनाया समान जागोन अब्ला नैबे खनाजों नैबे खनायाबो समान जागोन। बेवहाय नाय बिसोरनि आखान्थिफोराहाय समान जाखाना दं बेना
होमब्ला बिसोरबो मा जागोन जोंनियाहाय गोरोबलि आखान्थिथाम जागोन बियो। दानिया बेवहाय दङ आखान्थिथामफोरनि गोरोबलायनायनि सर्तफोर एबा रादायफोर जे आखान्थिथाम मोननैया ना माब्ला गोरोबलि जायो बिनि रादायफोर। बेवहाय दङ आखान्थि खना आखान्थि माने साइड एंगल साइड गोरोबलायनायनि खान्थि जे मा जागोन जेब्लानाखि मोननै आखान्थिया गोरोबगोन बेवहाय नाय मोननै आखान्थिथामा गोरोबलि जायो जे मोननै आखान्थिथामा गोरोबलि जायो दोङो जेब्ला मोनसे आखान्थिथामनि दोंनै आखान्थिया जे नैबे मोनसे आखान्थिथाम बे मोनसे आखान्थिथाम ना बेवहाय मोननै आखान्थिथाम दङ नाय जे मा दोङो मोननै आखान्थिथामा गोरोबलि जायो जेब्ला मोनसे आखान्थिथामनि दोंनै आखान्थि आरो नांफादेरनाय खनाया गुबुन मोनसे आखान्थिथामनि दोंनै आखान्थि आरो नांफादेरनाय खनानि समान जायो। जे बेवहाय मा दोङो नाय मोननै आखान्थिथामाहाय ना बिसोर मोननै आखान्थिथामा मा दोङो गोरोबलि माब्ला होनदोङो जे मोननै आखान्थि मिथिबाय बे मोननै आखान्थि आरो बिसोरजों नांफादेरनाय खनाया जेब्ला बै मोनसेनि नैबे मोनसे आखान्थिथामनि मोननै आखान्थि आरो बेजों नांफानाय खनाया जेब्लानाखि नैबे मोनसे गुबुन आखान्थिथामनि मोननै आखान्थि आरो नैबे नांफादेरनाय खनानि समान जागोन ना अब्ला बे आखान्थिथाम मोननैखौ मा होननानै बुंगोन होनदोङो गोरोबलि होननानै बुङो। बे जाबाय सेथि रादाय। मा होननानै बुंनो हायो जों बेखौहाय होनबा माबायदि रादाय बियो होनबाथाय आखान्थि खना आखान्थि साइड एंगल साइड माने मोननै आखान्थियाहाय मा जागोन गोरोबगोन ना आरो मोनसे खनायाहाय गोरोबगोन अब्ला बिसोर मोननैखौ मा होनना बुंगोन जोङो गोरोबलि होननानै बुंनो हागोन जोङो। बेनिफ्राय मोनसे दंबायो जोङो बेयावहाय ना खना आखान्थि खना माने एंगल साइड एंगल गोरोबलायनायनि खान्थि बेवहाय मा होनदों नाय मोननै आखान्थिथामा गोरोबलि जायो जुदि मोनसे आखान्थिथामनि मोननै खना आरो नांफादेरनाय आखान्थिया गुबुन मोनसे आखान्थिथामनि मोननै खना आरो नांफादेरनाय आखान्थिजों समान जायो। जे मा होनदोङो बेयावहाय ना दहायना मोननै आखान्थिमोन दानिया मोननै खना जे मोननै खना आरो बेजों नांफादेरनाय जेनाखि आखान्थि बियो गुबुन मोनसे आखान्थिथामनि मोननै खना आरो नैबे नांफादेरनाय आखान्थिनि जेब्ला समान जागोन अब्ला बिसोर मोननै आखान्थिथामखौ मा होनना बुंगोन गोरोबलिनाय। बे खनाजों बे खनाया समान आरो बे खनाजों बे खनाया समान बेनिफ्राय नैबे नांफादेरनाय आखान्थियाबो समान ना जे मोननै खनानि गेजेर जेनाखि नांफादेरनाय ना मोननै खनाजों जेनाखि नांफादेरनाय आखान्थि आरो बेवहायबो मोननै खनाजों जेनाखि नांफादेरनाय आखान्थि बेबो समान जाबाय आरो मोननै खनायाबो मा जादों समान जादों अब्ला बिसोर मोननैया मा जागोन आखान्थिथाम मोननैयाहाय गोरोबलि जागोन बिसोरोहाय ना। दाना जों सावरायगोन सोंथि 7.7 नि बेवहाय दङ आखान्थि 4 ABCD आव आखान्थि 4 ABCD आव AC आहाय AD नि समान आरो AB आहाय एंगल A खौ समानै दानखावो। दिन्थिदि आखान्थिथाम ABC आहाय आखान्थिथाम ABD नि गोरोबलि। BC आरो BD नि सोमोन्दै नोंसोर मा बुंनो हागौ बेवहाय सोंदोंना होमबा जे नैबे आखान्थिथाम मोनसे बिना सावगारि होनाय दंखायो बेवहाय सावगारि 7.16 खौ नायनो थिनदों जे बे मोनसे आखान्थि 4 ना ABCD बेयो मोनसे आखान्थि 4 बे ABCD आ मोनसे आखान्थि 4 आवहाय मा होनाय दंखायो जे AC जोंहाय AD आहाय समान नैबे दाननाय होदोंना बिसोर मोननैयाहाय समान होननानै बुंदों आरो बेवहाय नैबे A खनाखौहाय ना नैबे A खनाखौ एंगल A खौहाय माया दानखावदों होनदों AB आहाय दानखावदों। दानखावग्रा होनाय लोगो लोगो मा दानखावग्रा होननानै बुङोब्ला बियो माने समानै दानखावगोन मिथिबाय बे खनाजों बे खनाया मा जागोन समान माने समानैहाय दानखावगोन आरो बियो। होमबा जों मा फोरमान खालामनांगौ नैबे आखान्थिथामजों नैबे आखान्थिथामाहाय गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ आरो बिनिफ्राय मा होनदों बेवहाय BC नैबे BC खौहाय जोङो BD नि मा सोमोन्दो जोङो बुंनो हायो बेखौहाय लिरनो थिनबावदों बेवहाय ना आं बेवहाय नायदो सावगारिखौ बिदि आखिना लाबायना जे बेवहाय नाय जोंखौ माखौ फोरमान खालामनो थिनदों ना माखौ फोरमान खालामनो थिनदों बेखौहाय नाय जे बबेखौ आखान्थिथामखौ ना जे बेवहाय नाय ABC आखान्थिथाम ABC आरो आखान्थिथाम ABD खौहाय गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। जे जोङो जाय आखान्थिथामखौ जोङो फोरमान खालामनांगौ बिसोर मोननै आखान्थिथामखौ जोङो रुजुना नायनाङा गोरोबलि होननानै बुङोबा बिसोरो मा गोरोबदों बेखौहाय जोङो नायनो नांगोन जोङो ना होमबा जोंनि बिसोर मोननै आखान्थिथामखौ जोङो रुजुनानै नायनांगोन होमबा बेयाव मा जागोन आखान्थिथाम A माखौ थिनदोङो नाय आखान्थिथाम ABC होमबा आखान्थिथाम ABC आरो माखौ नायनांगोन जोङो आखान्थिथाम ABD आव सरि बेवहाय आखान्थिथाम ना होमबा जों बिसोर मोननै आखान्थिथामावहाय मा गोरोबो बेखौहाय जोङो नायदो जोङो ना बिसोर मोननै आखान्थिथामावहाय
मा मायाहाय गोरोबो जों बेखौहाय नायदो। जे जोङो गोरोबनायखौ नायनांगोन जे जोंनियाहाय जे गोरोबलायनानै जोङो खान्थिखौ माबायदि मोनखाबाय जोङो ना। होनबा बेयावहाय नाय जोंहा मा होनाय दङ नैबे AC जोंहाय AD आ होनाय दंखायो ना। होमबा आखान्थिथाम मोननैयाव AC जोंहाय AD आहाय गोरोबदों बिसोर मोननै आखान्थिथामावहाय ना। बे आखान्थियाहाय गोरोबलायदों। मा दङ होनाय दं ना, होनाय दं। बेनिफ्राय दानिया जोङो मा मोननो बेयावहाय नाय एंगल नैबे AB आहाय ना एंगल A खौहाय समान दानखावदोंबा नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन। होमबा बेवहाय मा जागोन एंगल CAB जे जोङो जाय खनाखौ मख'गोन बेखौहाय जोङो गेजेराव दोननांगोन दै। ए खनाखौ मख'दों नालाय एया गेजेराव थानांगोन मिथिबायना। बेनिफ्राय समान मानि समान जागोन बियो नैबे DAB मानि थाखाय समान जादों AB आहाय ना। बेयावहाय मा जादों AB आ नैबे खना ए ना एंगल A नि दानखावग्रा एंगल A नि दानखावग्रा होननाय लोगो लोगो मा जे बियो समानै दानखावदों मोनसे खनाखौ ना। बेनिफ्राय जों मा मोनबावो बेयावहाय ना बेयावहाय AB आहाय मा मोननैबो आखान्थिथामनि आखान्थि नंगौना नङा ना। बे आखान्थिथामनिबो आखान्थि आरो नैबे आखान्थिथामनिबो आखान्थि मोननैबो आखान्थिथामाव दं होनबा बे समान जाखागोन बेयो ना। होमबा AB नि समान मा जागोन AB जे साननो हागौ बेवहाय AB जों AB ना मानि थाखाय AB माने AB आ नैबे मोनसे आखान्थिथामनिबो आखान्थि आरो AB आहाय नैबे मोनसे आखान्थिथामनिबो आखान्थि। मा होनना बुंगोन जोङो मोननैबो आखान्थिथामाव थानाय बेबायदि आखान्थिखौ जोङो मा होनना बुंगोन आगोसार आखान्थि। खनाबा जों मा होनना बुंगोन आगोसार खना। आगोसारल' होननानै बुंबाबो जाबाय ना आगोसारल' होनबाबो जागोन आगोसार आखान्थि। होमबा नाय जे जों मा मोनदोंमोन जोङो मोननै आखान्थिया समान आरो मोननै आखान्थिया समान जानानै मोनसे खनाया समान जायोब्ला बिसोर मोननै आखान्थिथामा मा जायोमोनलायो गोरोबलि आखान्थिथाम जायो बेना गोरोबलि जायो बिसोर मोननै आखान्थिथामाहाय मा जागोन बेनिखायनो आखान्थिथाम ABC आ गोरोबलि माबेनि आखान्थिथाम ABD नि। माबे गोरोबलायनायनि खान्थिजों जादों बियो नाय मोननै आखान्थिया ना। होमबा मा जागोन आखान्थि मोननैबा मा जागोन साइड आरो मोनसे खनाया एंगल ना बेखौ एंगल होनना बुंगोन आरो मोनसे आखान्थि ना साइड एंगल साइड बे खान्थिजोंहाय मा जादों बियो गोरोबलायनाय खान्थि। गोरोबलायनायनि खान्थि ना गोरोबलायनायनि खान्थि बेजोंहाय ना। होमबा बिसोर मोननैया मा जाबाय गोरोबलि जाबाय। दाना जोंखौ मा खालामनो थिनबावदों बेयावहाय बे कुइसनावहाय ना बे कुइसनाव होनबावदों जे BC आरो BD नि सोमोन्दोआ मा जाबाय नैबे BC आरो नैबे BD। होमबा नैबे आखान्थिथाम ABC नि नैबे BC आहाय मोनसे आखान्थि आरो आखान्थिथाम ABD नि नैबे DB आहाय ना DB आहाय मोनसे आखान्थि। होमबा बिसोर मोननै आखान्थिथामखौथ' जोङो गोरोबलि होनना बुंबाय। होमबा बिसोरनि आखान्थिफोरा मा जागोन समान जागोन। होमबा बेयावहाय मा जागोन BC आहाय मानि समान जागोन बियो BD नि समान जागोन। मानि थाखाय CPCT मानि जों मोनथियो जेब्लानाखि मोननै आखान्थिथामाहाय गोरोबलि जायोना मोननै आखान्थिथामा गोरोबलि जायो अब्ला बिसोरनि मोखांसे आखान्थिफोराहाय मा जायो समान जायो माने करेस्पन्डिं पार्ट्स अफ कंग्रुएन्ट ट्रायंगल आर इकुवेल माने मोखांसे मा होनो गोरोबलि आखान्थिथामफोरनि मोखांसे आखान्थिफोरनि बाहागोफोराहाय मा जायो समान जायो। मोखांसे बाहागोफ्रा मा जागोन समान जागोन बियो। होमबा बियोहाय से नाम्बारनिया बियो ना। दानिया 2 नाम्बाराव मा होनदों बेयावहाय ना 2 नाम्बारावबो सावगारिया होनाय दंखायो जे बेयावहाय नोङो ABCD आहाय मोनसे आखान्थि 4 जेरावहाय AD आ BC नि समान AD जोंहाय नैबे BC जोंहाय समान होननानै होनाय दंखायो ना नैबे दाननाया सिन होनाया ना बिसोर मोननैजोंहाय समान होननानै होदों। आरो एंगल DAB नि समान एंगल CBA एंगल DAB नैबे खनाजों गासै गिदिर खना ना बे गिदिर खनाजों मा होनदों बेवहाय CBA नैबे गिदिर खनाया ना नैबे खनाजों नैबे खनाया मा होनदों समान होननानै दङ। अब्ला फोरमान खालामनांगौ जों बेवहाय आखान्थिथाम ABD आहाय आखान्थिथाम मा होनदों बेवहाय BAC नैबे आखान्थिथामजों नैबे आखान्थिथामाहाय महरसे होननानै गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। आरो BD
BD जोंहाय नैबे AC आहाय समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ आरो नाय बेनिफ्राय एंगल ABD नैबे खनाजों बेनिफ्राय BAC नैबे खनाजों जोङो समान होननानै फोरमान खालामनांगौ। होमबा जों सावगारिखौ बेवहाय आखिनानै लाखाबाय आङो ना सावगारिखौ बेवहाय आखिनानै लाखाबाय मुङा मामोन बिनिहाय ABCD होमबानियावहाय नैबे खनायाहाय होनाय समान होननानै होनाय दंना बे खनाजों नैबे खनायाहाय समान होननानै होनाय दङ आरो नैबे आखान्थिजों नैबे आखान्थियाहाय मा समान होननानै होनाय दङ। होमबा 2 नाम्बारनि बियो ना 2 नाम्बारनि जोङो माबे आखान्थिथामखौ जोङो महरसे होननानै फोरमान खालामनांगौ बेखौहाय जोङो मा खालामना लाग्रोदो जोङो रुजुनानै नायग्रोनांगोन ना बिसोर मोननै आखान्थिथामखौ जे माखौ थिनदों जोंखौहाय माखौ महरसे होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बेवहाय नै बिसोर मोननै आखान्थिथामखौ ना होमबा जोङो रमान 1 आवहाय जोङो फोरमान खालामनांगौ आखान्थिथाम ABD आहाय BD आरो मायाव नायनांगोन जोङो आरो आखान्थिथाम जे जाय आखान्थिथाम मोननैखौ ना गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बिसोर मोननै आखान्थिथामखौनो जोङो रुजुनानै नायनांगोन जों ना मा गोरोबनाय दङ अब्लासो जोङो बिसोरखौहाय मोनगोन जोङो ना होमबा बिसोर मोननै आखान्थिथामावहाय ना नैबे मोनसे नायदे नैबे गोजा ना नैबे गोजा नैबेखौ आं गोजा होना लाखानि जे नैबे गोजा आखान्थिथामजों बेनिफ्राय नैबे मोनसे गोसोमा ना नैबे गोसोम बिसोर मोननैखौ जोङो महरसे होननानै जोङो महरसे नङा गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बेवहाय नाय नैबे मोनसे आखान्थिथामनि नैबे BC आहाय मोनसे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिथामावहाय गोसोमावहाय ना नैबे गोसोम ओरैखिनियावहाय नैबे गोजायाव थाबाय बेना गोजाबो गोसोम थागोन बेवहाय बा बे आखान्थि ना बिसोर मोननै बे आखान्थिजों बे आखान्थिया समान होननानै होनाय दंखायो मा जागोन AD नि समान BC मा जागोन बियोहाय होनाय दं। बेनिफ्राय दानिया आरोबाव मा होनाय दंबोयो बेवहाय ना आरोबाव होनाय दंबोयो नाय जे खना मोननैया समान होननानै होनाय दं बेवहाय ना नैबे खना मोननैया नैबे खनाजों नैबे खनायाहाय समान होननानै दं होमबा एंगल DAB नि समान एंगल CBA बेबो मा दङ होनाय दङ ना होनाय दं। बेनिफ्राय मा दंबोयो बेवहाय नाय बेयावहाय ना बबेबा मोनसे आखान्थियाहाय नाय बेयावहाय नाय बियो गोजाबो जानो हायो गोसोमबो जानो हायो होनदों ना नैबे आखान्थिथाम मोनसेनि बे आखान्थि आरो नैबे मोनसे आखान्थिथामनि बियो आखान्थि नै ABC ना ABD बे मोनसे आखान्थिथामनि बियो आखान्थि आरो बियो ABC नि आखान्थिथामनिबो आखान्थि माने बे AB आखान्थियाहाय मोननैबो आखान्थिथामनि मा जाना दं बियो आखान्थि बेनिखायनो मा जागोन AB नि समान AB मानि थाखाय आगोसार आखान्थि बिना जास्ट आं आगोसारल' होबाय आगोसार आखान्थि मानि ना बुजिना लाबानो जाबाय आगोसार आखान्थि होमबा जों मोनथिबाय नाय बेवहाय मोननै आखान्थिया समान जाबाय आरो मोनसे खनायाहाय समान जाबाय अब्ला आखान्थिथाम मोननैया मा जागोन महरसे जागोन गोरोबलि जागोन बेना आखान्थिथाम मोननैयाहाय मा जाबाय गोरोबलि जाबाय माबे खान्थिजों बियो बेवहाय मोननै आखान्थिया ना साइड एंगल साइड गोरोबलायनायनि खान्थिजों आरो बेना गोरोबलायनायनि खान्थि बेजों दानिया रमान 2 आवहाय जों फोरमान खालामनांगौ मा फोरमान खालामनांगौ नायदो रमान 2 आव जों फोरमान खालामनांगौ BD जोंहाय AC आ समान होननानै माने BD जों AC आहाय समान होमबा जों मोनथियो बिसोर मोननै आखान्थिथामाहाय महरसे जानाय लोगो लोगो गोरोबलि जानाय लोगो लोगो होमबा बे आखान्थिजों बे आखान्थिया मा जागोन समान जागोन बेना बे आखान्थिजों बे आखान्थियाहाय मा जासिगोन समान जागोन होमबा जों बेखौ जेबो फोरमान खालामनांला नै बिनिफ्राय मोनगोन जों ना बिनिफ्रायनो मोनगोन मानो होनबा जे मोननै आखान्थिथामाहा जेब्लानाखि गोरोबलि जागोन अब्ला बिसोरनि मोखांसे बाहागोफोराबो मा जायो होनदों समान जायो होनना बुंदों होमबा मा जागोन बेयावहाय नैबे ना BD नि समान मा जासिगोन होनबा AC मानि थाखाय बाय CPCT corresponding parts of congruent triangles are equal होननानै बुंदों बेयो ना माने मा जायो बेवहाय बिसोर मोननैयाहाय समान जाबाय मानो होनबा बिसोरो जाहैबाय मा मोननैबो मोननै आखान्थिया जाहैबाय गोरोबलि आखान्थिथामनि आखान्थि बिना गोरोबलि आखान्थिथामाव मा जायो जे जेब्लानाखि मोननै आखान्थिथामाहाय गोरोबलि जाबाय अब्ला मा जायो होनदों जे बिसोरनि मोखांसे बाहागोफोराहाय मा जायो समान जायो
दानिया रमान 3 आव मा फोरमान खालामनो थिनदों आखान्थि एंगोल ना खना ABD आहाय खना BAC नि समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जे नाय बेवहाय जोङो बेखौबो जोङो जेबो फोरमान खालामनो नांला मानि थाखाय नाङा जे जोङो मोननै आखान्थिथामखौ जोङो समान होननानै जोङो बेवहाय माने गोरोबलि होननानै मोनखाबाय गोरोबलियाव मा जायो जे बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा गासिबो मा जागोन मोखांसे आखान्थिफोराहाय समान जागोन आरो मोखांसे खनाफोराहायबो मा जागोन समान जागोन होमबा बे खनाजों नैबे खनायाहाय समान जाखाबाय बेना बे खनाजों बे खनाया समान जाबाय बेनिफ्राय नाय नैबेयो दे ABD होमबा नैबे खनाजों ना बे खनाजों आरो मा जागोन बेयावहाय BAC नैबे खनाया मा जागोन समान जागोन माने नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन माने नैबे खनाया नैबे आखान्थिथामनि आरो नैबे खनायाहाय नैबे आखान्थिथामनि ना होमबा जोंथ' नैबेसोर मोननै आखान्थिथामखौथ' जोङो मा गोरोबलि होनना मोनखाबाय गोरोबलि जानाय लोगो लोगो बिसोरनि मोखांसे मा होनो बेखौहाय खनाफोरा मा जागोन समान मा जागोन एंगोल ABD नि समाव मा जागोन एंगोल BAC ना बियाहाय आरो ना बेखिनियाहाय मानि थाखाय जे मोखांसे बाहागोफोराहाय मा जायो जोङो गोरोबलिया आखान्थिथामावहाय समान जायो माने ना दानिया जोङो बेखिनिखौ मोनबाय 3 नाम्बाराव नायदो 3 नाम्बाराव मा होनदों AD आरो BC हांखो खोन्दोआ AB नि सायाव गोरोब थोंगोर दिन्थिदि CD आ AB खौ समानै दानखावो माने ABD आहाय माने CD आहाय AB खौ समानै दानखावो होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बेवहाय नाय AD नैबे AD ना नै AD आरो नैबे BC होनदों हांखो खोन्दोआ AB नि नैबे AB नि सायावहाय मा होनदों गोरोब थोंगोर माने ओरैबो थोंगोर माने गोरोब थोंगोर माने समानै थोंगोर बियो ना बिनिफ्राय मा होनदों दिन्थिनांगौ दे जोङो नैबे जेनाखि CD बे CD आहाय नैबे AB खौहाय समानै ओरैबो समान माने समान जखायावहाय दानस'दों होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बेनिफ्राय नैबे नाय बे सिनखौ नाय दे बे मोनसे सिन होदों ना माने बेसोर मोननैयाहाय मा होनदों समान होननानै होदों बे जखाजों बे जखायाहाय समान होननानै माने BC जोंहाय AD आहाय समान होननानै होनाय दंखायो बेयावहाय ना होमबा जोंहाय सावगारिया बेबायदि बियो ना सावगारिया बेबायदि 20 नाम्बारनि बियो 3 नाम्बारनि बेवहाय बे आखान्थियाहाय मा होनदों समान होननानै होनाय दंखायो होमबा जोङो मा होनदों नैबे जखाजों नैबे जखाया समान होननानै फोरमान खालामनांगौ ना नैबेजों नैबेखौहाय जोङो समान होननानै फोरमान खालामनांगौ होमबा नाय बियो मोनसे आखान्थिथाम आरो बियो मोनसे आखान्थिथाम होमबा जोङो माबोरैहाय जोङो समान होननानै मोनथिगोन जोङो जेब्ला नैबे आखान्थिथाम मोननैयाहाय गोरोबलि जागोन ना होमबा जों मा खालामनांगोन नैबे मोननै आखान्थिथामखौ जोङो गोरोबलि होननानै जोङो गोरोबलि नंगौना नङा नायग्रोनांगोन जों ना होमबा जों बेवहाय नाय आखान्थिथाम OCB आरो मा जागोन बेयावहाय नैबे आखान्थिथाम ना आखान्थिथाम मा होनदों ODA आव मोननै आखान्थिथामखौ जोङो गोरोबलि नंगौ नामा होननानै जों नायग्रोनांगोन जों ना गोरोबलि जायोब्लासो बिसोर मोननै आखान्थियाहाय समान जागोन नालाय ना माने गोरोबलि होननानै फोरमान खालामनाय लोगो लोगो बिसोर मोननै आखान्थिखौ जोङो समान होननानै मोनगोन आरो होमबा बिसोरावहाय नाय जोंनिया BC नि समान DA आहाय होनाय दंखायो बियो ना होमबा मा जागोन बेवहाय मा होनदों BC नि समान मा AD ना BC नि समान DA एबा AD मा दं बियो होनाय दं ना होनाय दं बेनिफ्राय नाय जेब्लानाखि मा जायो मोननै नैबे ना जेब्लानाखि नैबे बिसोर मोननैसो ना मोननै हांखोआहाय गावजों गाव दानस'लायो अब्ला नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन मिथिबाय बे खनाजों बे खनाया समान जागोन मानो होनबा बिसोर जाहैबाय बिसोर मोननैया मा जागोन थों उल्था खना आरो मा जायो नैबे खनाजों ना नैबे खनाया मा जागोन समान जागोन बुजिबाय जेब्ला मोननै हांखो खोन्दोआ गावजों गाव दानस'लायो अब्ला नैबे थों उल्था खना जागोन बिसोरो ना गावजों गाव मा जागोन बिसोरो उल्था माने थों उल्था खना बिसोर मोननैया मा जागोन समान जागोन बा नैबे आखान्थिथाम आरो नैबे आखान्थिथामाव बिसोर खना मोननैया मा जागोन समान होनबा एंगोल मा जागोन BOC लिरनोसै ना BOC आरो मा जागोन बेवहाय एंगोल नैबे AOD बिसोर मोननै खनाया समान मानो होनबा बिसोर मोननैया जाहैबाय थों उल्था खना थों उल्था खनाया मा जायो गावजों गाव
समान बेखौ मिथिबायना थों उल्था खना आरो बेनिफ्राय नाय बे खनाजों नैबे खनाया मा होनना फोरमान होदों जेब्ला बेबायदि होनाय थायोना अब्ला बिसोरो मा जायो बे खनायाहाय 90 डिग्री मिथिबाय खनाथि खना मा जागोन बेवहाय एंगल ओ बि सि नि समाव मा जागोन एंगल ओ ए डि मा बिसोरो मा खना होनदों बिसोरोहाय खनाथि खना ना जाहैबाय मोनफ्रोमबो खनाथि होमबा नाय बेवहाय मोननै खनाया समान मोनसे आखान्थियाहाय मा जाहैबाय समान मा जाबाय बेनिखायनो मा जागोन आखान्थिथाम ओ सि बि आ गोरोबलि आखान्थिथाम ओ डि ए नि माबे खान्थिजों बियो एंगल साइड एंगल गोरोबलायनायनि खान्थि लिरबानो जाबायना बेवहाय गोरोबलायनायनि खान्थि दानिया बेवहाय नाय जे बिसोर मोननैयाहाय ना बिसोर मोननै आखान्थिथामा समान जानाय लोगो लोगो अब्ला बे आखान्थिया मा जागोन मोखांसे आखान्थि नालाय बियो मा जागोन समान जासिगोन बेना होमबा इमप्लाइज मा जागोन बियो ओ बि ना ओ बि नि समान मा जागोन बेवहाय ओ ए बि ओ नि समान ओ ए एबा ए ओ मानो बिसोर जाहैबाय मोखांसे बाहागोफोर मानि गोरोब आखान्थिथामनि ना गोरोब आखान्थिथामनि मोखांसे बाहागोफ्रा मा जायो समान जायो होमबा बिसोर मोननैयाहाय नाय बि अ जों ए अ आहाय समान जानाय लोगो लोगो मानि बिसोर मोननैनि जखाया समान होनबा बेखौहाय सि डि आहाय मानि समान जाखादों ना होमबा बेनिखायनो मा जागोन सि डि आहाय सि डि आ ए बि खौ समानै दानखावो जाबाय बियो ना दानिया 4 नाम्बाराव ना 4 नाम्बारावहाय कुइसनावहाय दङ सोंनायावहाय एल आरो एम दोंनै लिग हांखोआ नैबे एल आरो एम बिसोर मोननैया मा होनो गावजों गाव लिग बेनिफ्राय गुबुन जरासे लिग हांखो पि आरो किउ जों नैबे पि आरो किउ जोंहाय ना पि आरो किउ जों बिसोर मोननै लिगखौहाय मायाव दानस'दों होनना बुंदों ना दानस'लायदों होननानै बुंदों नैबे सावगारियावहाय नुनाय बायदि अब्ला जों मा खालामनांगौ नैबे ए बि सि आखान्थिथामजों नैबे सि डि ए आखान्थिथामाहाय गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनो नांगौ आरो ना जे जोङो नैबे आखान्थिथामजों नैबे आखान्थिथामाहाय गोरोबलि होननानै फोरमान खालामनांगौ ना बे आखान्थिथामजों बे आखान्थिथामाहाय गोरोबलि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ होमबा बिसोर मोननै आखान्थिथामखौ जोङो रुजुना नायदो ना बेवहाय नाय आखान्थिथाम ए बि सि आरो मा जागोन आखान्थिथाम सि डि ए आव नायदो बेवहाय नाय जे मा होना दं बेवहायथ' जेबो बेफोरबायदि समान होननानै होनाय गैया ना समान होननानै होनाय गैया अब्लाबो जोङो बेवहाय नाय जे जोङो मोनथियो नाय बिसोर मोननैयाहाय मा लिग हांखो नोंना ना बिसोर मोननैया लिग हांखो आरो बिसोर मोननैयाहाय लिग हांखो ना बिसोर मोननैयाहाय लिग हांखो जेब्ला लिग हांखोआवहाय ना लिग हांखोआव मोनसे दानस'ग्राया दानस'यो माने लिग हांखोखौ आरो ना बे लिग हांखोखौहाय नैबे दानस'ग्राया दानस'दों बेवहाय ना नैबे दानस'ग्राया दानस'दों बेवहाय अब्ला मा जागोन नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन आरो ना बे खनाजों बे खनाया मा जायो होनदों समान बे खनाजों बे खनाया मानि थाखाय समान बिसोर जाहैबाय उल्था मोखां खना मिथिबाय बिसोर जाहैबाय उल्था मोखां खना आरो नैबे खनाजों मा होनो नैबे खनाजों ना एबा नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन उल्था खना उल्था मोखां खना आरो ना उल्था मोखां खना नैबे खनाजों नैबे खनाया समान आरो नैबे खनाजों खनाया समान माने जेब्ला लिग हांखोखौ ना लिग हांखोखौ मोनसे दानस'ग्रायाहाय दानस'यो अब्ला बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय जों मा मोनगोन बेवहाय एंगल बि ए सि नैबे खनाजों ना माया समान जागोन जोंनियाहाय बे खनाजों नैबे खनाया समान जायो ना मा जागोन बेवहाय ए सि डि एंगल ए सि डि मानो बिसोरहाय उल्था मोखां खनाफोर बिसोर जाहैबाय उल्था मोखां खनाफोर ना उल्था मोखां खनाफोर आरो दाना मा जागोन दोङो बेवहाय ना नाय नैबे एसियाहाय ना एसिया मोननैबो आखान्थिथामनि आखान्थि नंगौना नङा ना एसियाहाय मा होनदों मोननैबो नैबे आखान्थिथाम आरो नैबे आखान्थिथामनिबो आखान्थि होमबा ए सि नि समा मा जागोन ए सि मानो आगोसार आखान्थि बे ना जाहैबाय आगोसार आखान्थि जाबाय दानिया मा जायो नोङो नैबे खनाजों नैबे खनायाहाय समान होनबा एंगल
BCA नि समान मा जागोन एंगल नाय बेना नैबे खनाजों ना बे खनाजों नैबे खनाया समान जादों ना मा जागोन बेवहाय DAC मानो नैबेजों एखे बेबायदि ना उल्था मोखां खनायबो उल्था मोखां खनाफोर बा खना नाय बेवहाय मोननै खनाया समान आरो मोनसे आखान्थियाहाय समान होनबा मा जागोन बेनिखायनो आखान्थिथाम ABC आहाय गोरोबलि आखान्थिथाम CDA नि जे मोननै आखान्थिथामाहाय बेवहाय नैबे मोननै आखान्थिथामा मा जाना दं बिथाय मा जाबाय गोरोबलि जाबाय बेना बा माबे खान्थिजों जादों बियो एंगल साइड एंगल गोरोबलायनायनि खान्थिजों बियो ना दिनै बेखिनियानोसै जों नेक्स्टआवहाय मोनब्रै कुइसन दंबायना बे मोनब्रै कुइसनखौ जोङो नेक्स्ट भिडिअआवहाय सावरायगोन